हाय लोगोफोर हेपि दिवाली लोगोफोर नै गथ'माखाबो जि इन्टारेस्टथार देलायनायानोसै रिटार्ननिबो आमाइनि फिसाजो खेबसे आंनि इउटुब चेनेलाव नुखांखाबाय नै खुनाला जिनो नायलांबाय था लोगोफोर जों दिनै माबायदि सेलिब्रेट खालामो हेपि दिवालिखौ मोनासिबाय नालाय ओमफ्राय नै दा साथि सावनोसै नायलांबाय था लोगोफोर जोबजासे आंनि भिडिअखौ नै जि देलायखाबाय आसोल माखा नै साथि माखा रेडि खालामजोबनानै लाबाय आरोना लोगोफोरनि इदि ओमफ्राय दा एसे सान हाबबा लगायनोसै आरो मा बमा लाबोदों नोंसोरो दहाय जि देलायखादो आसोल माखा आयौ बबावबा हाबा जानो थांनो मानो एथ' देलायदों नोंसोर ओमफ्राय हेपि दिवाली आयौ मानो ओरैनो अबाव जानो फैनायनि ए बङाइगावआव दिवाली जानो फैनायनि मालाय जोंनाव फैनायनि जि देलायफैबाय जोंनाव फैनानै नै इसना बमा माखा दहायलायनाया मा बमा लाबोदों नोंसोरलाय माथो बमायानो गैयालाय दङना बेलाय बे एटम बे मा बमा खोथैलाय बे गिदिंग्रा बम रुको एक और बम है दे नै बे मोनसे इलाय मा बे नायदो सेमथिना नोङो फाउन्टेन बम बायदि वाव नै जोंहा पपार्स लाबोदों नै जोंहा बेव लाबोदों फुलसारि आरो बेयो आरो बे एटम बम खिन्थाखाबायब्रा एटम बम आरो केन्डेल आरो बे दंबावो मोननै ओमफ्राय केन्डेल बेबायदिनो दंबावो हाय लोगोफोर हेपि दिवाली लोगोफोर जोंहा नै माने मोनासिबाय नालाय दा बाथि साथि सावनो नागिरबाय आरोना रेडि खालामजोबनानै लाबाय ओमफ्राय जोंना लामाथिं माबायदि थारमाने लामायाथ' इथिंसो नालाय जोंना ओमफ्राय लामाथिं माने माबायदि साजायदो नायदो जोङो कालि फुजायाव माबायदि लाइट लगायखो ओमफ्राय बाथि सावनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर ओरैनो इसे भिडिअ बानायबाय आरोना लोगोफोर कालि फुजानि आं भिडिअखौनो बानायबाय थानायानो जाथारला कन्टिनिउआनो ओमफ्राय भिउसआबो जि फैया जाथारदों आंना दा सानसे मानोबा मिथिया नायलानो खोमा रावबो ओंखायनो भिउसआनो फैया जाथारदों लोगोफोर ओमफ्राय अननानै हाजासे शेयार खालामनानै होबानो जाबाय आंनि भिडिअखौ लोगोफोर नायलांबाय थादो जोबजासे बमा मोनफैबावबाय बिफाया लाना फैदों गारियाव दंमोन नुवाखैमोन मा बमाथाय मिथिया मोनफैदेरबावबाय बमाया एसे बारायबावबायनो मा बमाथाय मिथिला मा बमा बिनि नै इदि बायदि बमा इनि बायदि खिन्थु ओरै गल खालामजोबनाय दे मोसानानै होदो दे हेपि दिवालीनि मोसादो एथ' देलायबाय इथिं फै लोगोफोरनि कालि फुजानि मन्दिराव एसे प्रसाद बावदो आरोना जिलापि बावबाय साथि सावबाय आइया नै दा खुलुमबाय दं आरोना जों सावखांबाय खुलुमखांबाय आङो ओमफ्राय नै इथिं माबायदि जादों जोंना साजायनानै लामाथिं लोगोफोर नै जोंना साजायनाय बायदि साजायदो आरो लाइटजों सिम्पोलनो सावबाय आरोना लोगोफोरनि इथिंबो नै बिदि सावदो लामायाव बिदि सावदो बाबाया दाबो माबाबाय दं लाइटआनो अबेबा जोङाखै पिंकआ मानोबा जोङाखैथाय नै इथिं नै ओरै सावदो ओइ लाइटआ जोङाखै मानोबा गोजौनिया जोंथ'वाखै आरोना लोगोफोरनि इथिंनिफ्राय ओरै इथिंबो मानो जोङाखैथाय आंबोरा नैथिं नै रंग'लि खालामनो नागिरदों दासो खोमसि जादोंना सासेया डिस्टार्ब रंग'लि खालामदोंनो नायनो दे सोरना साबसिन जायो मानो थालिर गुदियावल' माथो बानायहैयासै देलायग्रा माखानै रंग'लि खोमसिसो जाबाय माथो इथिंलाय नै इथिं रजेया रंग'लि खालामदो सोरना साबसिन जायो दे कम्पिटिसन कुनाल सोरना बांसिन मोजां जायो बेनो प्राइज मोनगोन दे
Ha? Maya. Saudara kau. Kendel je saudara kendel. नै इथिं रोंग'लि खालामबाय दं गथ' माखानाय खुनालाबो रोंग'लि खालामदों सावनाया जोंना नै जोंबाय आरोना नै आंगुरा जोङाखैमोन दहाय आंगुरा जोङाखैमोन आरोना दहाय लोगोफोर माबायदि नुदों लोगोफोर जोंनि सिम्पोल साजायनाय बे लामाथिंबो साजायदों आरोना लोगोफोर बेखौ सोर खालामनाय बेखौ रोंग'लिया बे मोनसेया बेयो रजेनि रोंग'लिनो नैयो लोगोफोर नै रजे बानायनाय रोंग'लि ओमफ्राय नैयो सोरनि नैयो नैलाय ओमफ्राय नै पिंकआलाय सासेयाव अबस्था गैला नै हिमा इ नों बानायनाय मामिसना नों बानायदिखो हिमाया नै अबस्था गैला इसोर बानायनायखौनो रोंग'लिया हामा मामि इदि खालामनो हामा खोना लानो बयखौबो हेपि दिवाली लोगोफोर जोंहाबो बिदिनो गथ' गथायजों सेलेब्रेट खालामसै जोंबाय आरो नैथिंना दहाय जोगाखैमोन ना जोंनि साजायनाय आरोना लोगोफोर बेफोरो ओरैनो सिम्पोल साजायनाय हेपि दिवाली लोगोफोर फटाखौनो नागिरना मोनाखै आं फटाखौनो होनाय जायासै दा फोनसै र' लोगोफोर खोथैदो नै जि देलायदो खुनालाबो नै नायलाय लोगोफोर इक्सट्रा रोंग'लि खालामनानै गालांबाय सासेया गैला सेस नस्थ' खालामजोब्बाय बिसिनि रोंग'लिखौ जाला हिमालिनिया नस्थ' खालामजोब्बाय आरोना लोगोफोर लोगोफोर जोंहा साथि सावखांजोब्बाय आरोना ओमफ्राय बमा गावथ'वाखै आरोना ओमफ्राय प्रसाद होदोंमोन नालाय इसे ओमफ्राय प्रसादाबो दा खांनानै जोङो ज'नो सा लोंनो नागिरदों आरोना लोगोफोर इसे खोथेनोसै आं नोंसोरनो जोंनाव भारा थानाय सेंग्राफोरबो गथ'फोरबो थायो नालाय इसोरबो ओमफ्राय आरो आलासिफोरबो दङ फंबाय सासे थायोना जोंनि गारि सुग्रायाव बिनि बिसिबो दं गथ'फोर जि बुरजा जायोना लोगोफोर 10 जन 11 जन 12 जन गाहाम जायो आरोना ओंखाम जानाया जोंना नायदो नै ज'नो जों सा लोंनो नागिरदों आरोना मानो लांनो ओइनो माबागासिनो दं सा लोंग्रा माखा देलायग्रा माखा दावराव दावसिनो दास थालिरबो जादो औ खर'रे थालिरसो जानो नागिरदों गगा मोननायाव ओइनो सासे सा लोङो हेपि दिवाली जेराव मेराव गारनो नाङा दे हरफिन खोनायाखैनो मालाय दिवालीनि बेरायदों दे नै हेपि दिवाली होनहरदो बाजैमोन खाथिनि मालाय नायदिंदो ओइनो बेरायदो मालाय बेरायदो नैथिं नै लोगोफोरनि बमा आसि बमा गोलावखौ गावनो नागिरदों आरोना गथ' माखा र' नों रोंगोना रोङा नैयाव ब लाबोथिं नङा नैखिनियाव
मा इथिखिनो आसि बुंबाया गोलावथार आरोना लोगोफोर जानै ओइ बोखाला मानो बायख' नङा बेखौ जलायनानै बे फाट फाट जलायलांगोन गावनो औ मानो खय दोनखो दा बेहाय गेब्रुजोबबाय गाबोन मानसिफोरा बैनिफ्रायनो होजागोन ना आसि गोमा गावनो नागिरदों आरोना लोगोफोर रब्रा मानो खारलाबायनांगौ जाखो मानो थांदो मानो थांदो गावनो रलाय गोजान थां जोदोबनायसोदां गोमोरबाय औ जाबाय मेगनाव फैयो होनदों माथो खान्दाल बायलै मा माथो गैलामोन नामा दंमोनथ' इनो दा थांखा होनदों मेगनाव बेरो होनखाबाय मानसिया गोलावथार दंबावो लोगोफोर बेरजोबाखै आरोना दा गारि फैनायाव बेरना होथोसै मानो थांनो खाथियावलाय ओइ कुना लामामोन द' इसको फिर से लाइट अप कर फिर से इसको फिर से लाइट अप कर बुंबायानो मानोबा बेरजोबाखै मा जाखोथाय बेरालै बेरांबा मिथिखायो